Hello friends, बरायबाय bodojobinfo official YouTube channel दा जायफ्रा एग्जाम पास जाबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो कंग्रेचुलेशन्स थाबाय जाहाथे नोंथांमोना स्किल टेस्टखौ मोजां होयो नैबे ग्रेड 4 एग्जामाव दा ग्रेड 4 एग्जामाथ' जोब्बाय देन बेनिफ्राय रिजाल्टआबो होबाय दानिया जास्ट दङ स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट दा बेखौहाय बुंखादों जेब्ला नोंथांमोना रिजाल्ट नायगोन अब्ला बेबायदि रिजाल्ट पेज मोनो बेयाव एप्लिकेशन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामनानैसो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनांगौ दा लोगोफोर जोङो जेब्ला अफिसियेल साइटआव फैगोन जों बोरै रिजाल्टखौ नायगोन बिनि सायाव जों नायोब्ला assam.gov.in आव फैगोन जेब्ला लिंकआ प्रपारलि एक्टिभ जायो नाथाय मैया हराव ट्रायल होदोंमोन बेयावनो साफा सानै रिजाल्टखौ नायनो हाबाय आरो जायफ्रा रिजाल्ट नायदों बिथांमोना बुंदों 80 प्लास मोनदों होननानै दा नाथाय काट अफआ डाइरेक्ट श' जाया जास्ट बिथांमोना बुंदों जे 80 प्लास मोनदों होननानै दा बेखायनो काट अफआव फैदों बादि होनना बुंदों दा समाजो मिथिगोन लोगोफोर जेब्ला रिजाल्टआ गासैबो ओंखारजोबो बेसेबां थांदों काट अफ नोंथांमोना मोनगोन देन बिनिफ्राय नैबे assam.gov.in आव दासिमबो लिंकआ एक्टिभ जायाखै आरो जेब्ला एक्टिभ जायो अब्ला माबादि पेज फैयो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै दा बेनो जाबाय एप्लिकेशन नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन देन बिनिफ्राय पासवर्ड जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव होदोंमोन पासवर्ड होदोंमोन ना बेजोंसो लगइन खालामनानै डाइरेक्ट नोंनि रिजाल्टआ क्वालिफाइड एबा नट क्वालिफाइड ओंखारो आरो बेयावनो नोंथांमोना मोनगोन आरो बुंदों बेयाव मोनसे गाइडलाइन्स जे स्किल टेस्टनि टाइमाव नोंथांमोना गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लाबोजोबनांगोन बेनिफ्राय क्राइटेरिया जि बिनाय दङमोन बेजों गोरोबनांगोन अब्लासो सेलेक्ट खालामगोन होनना बुंदों दा बेखौ नायोब्ला जायफ्रा डिग्री पास एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना नैबे ग्रेड 4 आव पास जादोंब्ला स' नोंथांमोना एसे साननांगौ थागोन मानोना क्राइटेरिया बिनाय दङ दा बेखौ समाजो मिथिगोन नोंथांमोननि सायाव थासिगोन बियो दा रिजाल्टआथ' होबाय आरो लोगोसे दायो एक्टिभ निउ लिंकआ नोंथांमोना 11 AM जानाय लोगो बयबो नोंथांमोना रिजाल्टखौ प्रपारलि नायनो हागोन गासैबो थिग जागोन नाथाय सार्भारा डाउन जादों दायो नोंथांमोना मोननाय नङा सेबायाव थांबाबो मोननाय नङा जेब्ला 11 AM जागोन ना अब्ला नोंथांमोना रिजाल्टखौ गावगाबागाव नायनो हासिगोन दा बेखायनो जों जेब्ला सेबायाव थांनो ट्राइ खालामो अब्ला लडिंखौनो जाया साक्सेस जाया स' बिनिफ्राय काट अफ दा लोगोफोर काट अफ थांगोन दा काट अफखौहाय बेयाव डाइरेक्ट श' खालामाखै नाथाय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन फैनो हागौ जेब्ला समा फैयो अब्ला नोंथांमोना मोननो हागौ नाथाय काट अफ होनाय लोगो जाय बिथांमोना मैया रिजाल्ट नायदोंमोन 80 प्लास मोनदों बादि होनदों मानोना बिथांमोना हादोंमोन 135 नि गेजेराव दा दिनै 11 AM जानाय लोगो नोंथांमोना लिंकआव फैना नायदो डिसक्रिप्सनाव आं लिंकखौ होजोबखाबाय जास्ट नोंथांमोना 11 AM जानाय लोगो थ' नोंथांमोना बिनि सिगांबो मोननो हागौ जास्ट ट्राइ खालामबाय था अब्ला नोंथांमोना रिजाल्टखौहाय नायनो हागोन स' बिनिफ्राय स्किल टेस्ट लागोन एबा अरेल टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबासो फाइनाल लिस्ट ओंखारगोन बिनिफ्राय ग्रेड 3 आ नोंथांमोना नेक्स्ट उइकआव एबा साननैसो उनावहाय मोननो हागौ नेथ'दो दिवालि सिगां मोननो हागौ स' नोंथांमोना नेथ'दो नैबे पेजाव फैनानै स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ दा लोगोफोर भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालाम bodojobinfo इउटुब चेनेलाव जेब्लायबो एडभान्स नोंथांमोना आपडेट मोननो